हाय लोगोफोर गुड मर्निं नै आंहा मैगं सायनो नागिरदों खमा बिबार लोगोफोर खमा अनलाजों जानो नागिरदों खमा बिबारजों अनला जानो नागिरदों लोगोफोर जोंहा दिनैहाय नै दा बेखौनो बासिनोसै मैला बासिनोसै आङो लोगोफोर नायलांदो दिनैहाय भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै नै खमा बिबार सायनानैनो नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर मोजां मोनोबा लाइक खालाम आंनि चेनेल दिन्थि सोरबाफोर गोदानै फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां दे सनाफोर लोगोफोर बिदिबा नायलांदो नै आं खमा बिबार सायग्रोनोसै आरो खमा बिबार बासिनो नागिरबाय आङो लोगोफोर एसे बिदि फिसा फिसा मैला थायो आरो बिलाइनि अनलाजों खमा बिबार सनाफोर औ माथो जोलाय लायो आखायावलाय बासिनायावबो लोगोफोरनि आङो अनलाखौ सोमनानै बोखांफिनबाय आरो नै देनोसै देनानै संनोसै फुङावनो सनाफोरनि आंहा दा अनलाखौ संनोसै आरो नै थाव सेरग्रोबाय आङो खमा बिबार एवनो थाखाय ओमफ्राय दाउ फ्राय एवगोन आरो दाउ बेदरजों आलु फ्राय अनला ओंख्रि सनाफोर दिनैनि ओंख्रि सनाफोरनि आं दा खमा बिबारखौ एवथ्रमग्रोनोसै आरो एवथ्रमखांनानै एवनाया जाबाथाय दै होनानै गोदौहोनोसै दाना खमा बिबार एवनाया जाबाय दा दै होनोसै दै होनानै गोदौ होनोसै अनला उरनोसै आरो आंना अनलानि दैया गोदौबाय आरो बेरबाय अनखौ सौनानै लाखाबाय आंहा दा आङो दैजों खारदैजों गलायनानै हरनोसै आरो खारदैखौ होगोनसै दा खारदैखौ होबाय आङो लोगोफोर आंना अनलाया गोदौबाय आङो अनलायाव दाउखौ होआसै सयाबिन खमा बिबार होनानैसो संबाय आरो बे मोनबासो दाउ आलु फ्राय एवनोसै सनाफोर आंना अनलाजों खमा बिबारा मोनबायहाय लोगोफोर अनलाजों खमा बिबार दिनैसो फार्स्ट देग्लायनि बोसोराव दाउ एवबाय जोंहा संबाय जोंना आलु दाउआ मोनहांहां जाबाय भाजासिगोन दिनै लोगोफोर आंना दाउ फ्राया मोनबाय लोगोफोर जोंहा नै दा बिजनियाव थांनो ओंखारदों आरो बाजार जाहैनो देलायखांबाय थांसै फैदो सेन्देल गानसै गानगोन फिसाजोखौ सेन्देल गानहोनोसै थांसै खमा दे गानग्रोदो नै सेन्देल गानदो बानांसिगौ लै सेन्देल गानग्रोदो सेन्देल इथेलायसै ने जोंहा
रुमा गोलैगोन। नै जोंहा देलायखांजोब्बाय। थुदो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो, जोंहा थांसै। लोगोफोर नै जोङो दा बाजार मोनफैबाय। खरस खालामनायनि सिगां जोङो एसे मन्दिराव हाबफैग्रोनोसै आरो लोखि फुजानि मेलायाबो जोबाखै नालाय बिजनियाव लोखि मेलाबो दङ। नै जों दा मन्दिरथिंजाय फैबाय आरो एसे मन्दिर दर्शन जालांग्रोनोसै। मन्दिराव हाबखांनानैसो खरस खालामनोसै आरो। जि फिटार नै एसे फुङावनो नै जोङो दा मन्दिर मोनफैबाय आरो सनाफोर। लोगोफोर नै जों दा मन्दिरनिफ्राय ओंखारबोबाय। बाजार खालामहैनोसै। ओरैजाय कीर्तन गायगासिनो आरो ओमफ्राय आङो मिउजिकखौ अफ खालामबाय आरो कपिराइट नांजानो गिनानै। नै जोङो दा बेयाव बेग नायनो नागिरदों आरो फिसालानो स्कुल बेगा एसे गाज्रि जाबाय नालाय ओंखायनो स्कुल बेग लानानै थांसै सानबाय आरो। लोगोफोर नै जोङो दा बेगखौ अबेखौ लागोन अबेखौ लाया जागासिनो आरो। नै बेखौनो लानोसै आङो। सनाफोर नै जोंहा दा एक्सप'आव बेरायफैबाय आरो बिजनि लोखि मेलानि एक्सप'आव। नै मानसियानो खमथार आरो दा फुं नालाय दासो 11था। जों बाजारावसो फैदोंमोन नालाय ओमफ्राय नै एक्सप'आव दसे बेरायफैबाय आरो। नै आंहा फ्राय एवग्रा एरिसो लाबाय आरो नै खन्थि एरि नै बेखौनो लानानै थांनोसै। सनाफोर नै आंहा बाजाराव थांनाया न' मोनफैबाय। नै आङो गांनैसो ब्लाउस लाबोबाय आरो फुजानि नामै लोखि मेलायाबो जोबाखै नालाय बिजनियाव ओंखायनो नै ब्लाउसखौनो लाबोबाय आङो। जोङो मेलायाव थांनो होननानै थाङाखै आरो जोंहा दस्रा खामानियावसो थांदों। ओरैनो ब्लाउस गांनैसो लाबोफाबाय आरो फुजानि नामै। नै माबा माबिसो लानानै फैदों आङो।